हाय हेल' लोगोफोर दिनै आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना जानो हागौ आंनि थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय आं मानि थाखाय भिडिअखौ लाना फैदों नङा होमब्ला नोंथांमोना स' होमब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो भिडिअआ मानि थाखाय आरो बोरैहाय जागोन जायफ्रानोखि भिडिअखौ स्किप खालामनानै नायगोन नोंथांमोना भिडिअखौ बुजि मोननाय नङा ओंखायनो स्किप खालामालासिनो जोबजासिम भिडिअखौ नायलांदो थौदो बिदिब्ला लोगोफोर डिसक्लेमारखौ लागायदिनि स' लोगोफोर आं खोनानो मोनदोंमोन आरोना सेंग्राफोरासो आथिखालनि जुगाव जौ फाग्ला बिरि सिगारेटनि फाग्ला जाबाय होननानै नाथाय आङो दायो नुनो मोनदोंदि जाखांफुनाय दायो लाइमोन सिख्लाफोराबो ओरैबायदि जाबोनो हमबोबाय नङा होमबा ओरैबायदि डेन्जारेस सेंग्राफोरखौ हौवासाफोरखौबो गादबनानै दोनलांनो हानाय ओरैबायदि सेमथा जाबाय आरो नङा होमबा लोगोफोर बिथांमोननिनो सानैसो लाइमोन सिख्लाफोरनिनो आं मोननैसो भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय देखायनानै होनो आरोना बिथांमोना ओरैबायदि माबायदि खालामदों बाबरे स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोल'मोन आरोना नोंथांमोननि सेराव आं बांद्राय गोलाव लाबोआखै जास्ट बेखिनिखौनो नोंथांमोननि सेराव आं देखायनो होननानै लाबोदोंमोन स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बा फिउचारनि थाखाय मा मेसेज होनो सानदों बेखौ लानानैसो आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय बानायनाय जादों आरोना स' होमब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरदो मा मेसेज होनो नागिरदों आरोना जोबनायाव बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो दाबायनानै लादो जाहाथे आंनि बे गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियाव गिबियै नटिफिकेसन सौफैयो आरोना स' नोंथांमोना आंखौ अरायसम सापर्ट होबाय थागोन आरोना स' थेंक इउ स' माच थेंक इउ फर वाचिं